जोंनि तिब्रासा सराइरंनि अबस्था कायसान रं नायनाय बायदि ओमफ्राय भिडिअ आंबो नाय दङ बा बा बोसोरखै राउन्ड किग्रेला जादों मेला अर्केस्ट्रार ओमफ्राय बुलायनो ओमफ्राय जोंनि तिब्रासा बोसाराव ओमफ्राय बरक हादै करब बोरै दा सेक लायखा ना तेके हासलाबाय तेके दंबाय दा तामुं लायखा करण हादै बोसोरखै बाहार बाहारैसो थांलायसो बरक ताइसा ओमफ्राय तामुआवबो तिब्रासा बोसाराव ओमफ्राय जे जायगा मेला आंगो ओमफ्राय तामुंखायनो बुलायनानै नायथ' बोरै सेक बुलायनाय नायले ड्राग्स जाय बुलायनाय नायले जेसके पानो बुलायनाय मुंसाया मुंसा मेला ओंखाबो बुलायसिनाय अर्केस्ट्रा ओंखाबो बुलायसिनाय माने गाहाम गोरोंखाय नायाखै तै फाइनानि समय गैजाया ओमफ्राय अब सारा दुनियाव मेला रग बै जतन ताबुं नेटनि जुग अब बुंनाय खेबो ताङै बुजाक ओमफ्राय अब बुजांनाय खेबो ताङै बुजाक ओमफ्राय दाबोथ' बं बिसिङावनो सायमोननाय हायफानो प्राय समायनावनो रंनाय जोंनि तिब्रासा बोसारावनो ओंखाय मेला अर्केस्ट्राव ओंखाय बुलाय मानि बा गाहाम